दिनै गरेस्वर दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा जे 33थि बोसोर सालाय जथुम्माखौ बानजायदों आरो बिनि गेजेरजों जों मिजिंथिदों जे दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा गामि ओनसोलाव आरो थोंजोङै बर' माहारिजों सोमोन्दो लाखिनानै जिफोर जोंनि दुलाय बर' फरायसा आफादनि थांखि बिथांखि संबिधाननि आखारै थिजानानै खामानि मावनायनि बिबान बेखौ निस्सय जोंनि दख'रानि मावथिफ्रा अरायसम मावलांबाय थागोन आरो बे गरेस्वर ओनसोलाव जि बाहागोआव खामानि मावनानै दख'रानि मावथिनि गेजेरजों दुलाय बर' फरायसा आफादा जोंनि राव थुनलाइ हारिमु दोरों सोलोंथाइ रांखान्थि बिथिं सोर बिथिं जौगानांगौनि फारसे जोंनि गासैबो दुलाय बर' फरायसा आफादनि थांखि बिथांखिखौ लानानै बिथांमोना निस्सय गावसोरनि गोसो मोदोमजों मावसोमगोन आरो बेबायदिनो दिनैनि समसिमाव बिथांमोना दिनैबो बे गामियाव जि मोनसे जथुम्माखौ लादों बेयो जोंनि थांखि बिथांखिनि नोजोरखौ लानानै बिथांमोना बे जथुम्माखौ लानाय जादों। नैबे समाव जे नोंथांमोनखौ नुनो मोनदों बर' बिजोंनि जे फरायसालि बे बेसेबांसो दिनैनि समाव जोङो बिटिआर रेकर्डनि उनाव जोंहा बिटिआर रेकर्डआव थिजानाय बादियै जि दफायाव 6.3नि गेजेरजों भेन्सार फरायसालिफोरखौ बिटिआर ओनसोलाव थानाय बर' बिजों आरो असमिया बिजों आरो गुबुन गुबुन बिजों लोगोसे आसामाव थानाय बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसाम सरकारा मोनसे कमिटि दाना होबाय आरो बे कमिटिनि गेजेरजों आरो बेयाव सागानगिरि आफाद हिसाबै दुलाय बर' फरायसा आफादा थोंजोङै जों खामानि मावफादों एबा बेवहाय जोङो जि प्रभिन्सियेलाइजनि नियम खान्थि सोलायनांगौ एबा आसामा जि नियम खान्थिखौ सोलाय सोल' खालामनानै जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बे फारसे खामानि मावबाय थादों आरो जोङो बावैसो सिगांनो चेयारमेन बिथांखौ लोगो हमनाय जादों कमिटिनि आरो बिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों दिनै गोदान सोलोंथाइ आयेन खान्थिखौ लानानैबो जोङो जोंनि ओनसोलफ्राव माबोरै जोंनि सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइनि फारसे जोङो दावगालांनो हायो आरो जोंनि सोलोंथाइखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों आरोबाव जोंनि सोलोंथाइ फसंथानफ्रा माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो बे बेबस्था फारसे जोथोन लानानै जोंनि आयेननि नोजोरजों सोलाय सोल' जागोन आरो बेबायदिनो बिटिआर एकर्डनि दारै जोंनाव जेसेबां एलपिनिफ्राय पिजि एबा कलेज लेभेलसिम जोंनियाव जेसेबां सोलोंथाइनि जौगानाय थासारिखौ लाबोनांगौ आरो दिनैनि गोदान बिटिआर सरकाराबो बिनि सायाव थोंजोङै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों जे बर' बिजोंनि जे फोरोंगिरि बिबाङा दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे मावथांखिनि हाबाफारि लानाय समनो आरो दुलाय बर' फरायसा आफादा मोनदांबोदों जे दासिमाव जोंनि बर' बिजोंनि जिहेथु फोरोंगिरिनि आंखाला गोबां दङ जोंहा गोबां बर' बिजोंनि फरायसालिफ्राव टिचारनि भेकेन्सि दङ फोरोंगिरिनि भेकेन्सि दं जाहोना जाबाय गोबां बेयाव जोंहा क्वालिफाइड टिचार एबा बिएड गोनां फोरोंगिरि बिनि समाव जोंनाव बिएड कलेजनि आंखाल लोगोसे जोंनि गोबां फरायसाफ्रा बिएड डिग्रि लानो हाया टेट पास खालामनो हाजोबाखै लोगोसे जोंनि ओनसोलफ्राव आरोबाव सरकार फारसेनिफ्रायबो जि माने टिचार थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया गोबाव सम बर' बिजोंखौ जोथोनै जाबोआखै दा बेनिखायनो दिनैनि समाव जोंहा बिटिआर रेकर्डनि गेजेरजों आसामाव मोनसे सेपारेट बर' मिडियामनि डाइरेक्टरेट जाबाय आरो बिटिआर हालामनि जे डाइरेक्टरेटनि गेजेरजों सम सम जि टेट आनजाद खुंनाय सम सम आरो फोरोंगिरि थिसननाय आरो दिनै बिटिआर हालामनि डाइरेक्टरनि गेजेरजों आरो आसामनि डाइरेक्टरनि गेजेरजों दिनै जेसेबां बर' बिजोंनि जेंना बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल बेखौ सुफुंनायनि थाखाय बिटिआर आरो आसाम नाङैनो खामानि मावनायनि मोनसे थिरांथायाव दङ आरो निस्सय दुलाय बर' फरायसा आफादा जोङो थोंजोङै नोजोर बोगोन जाहाथे जोंनि बेफोर फोरोंगिरिनि जेंनाया थाबैनो सुस्रांजायो आरो जेसेबां गोबां माने फरायसालिफ्राव भेकेन्सि दङ बैफोरखौ जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा एखुथायै जों अलरेडि सावरायदों जाहाथे गोदान बिटिआर सरकारा बे बिथिङाव थोंजोङै पस्ट खालि थानायफोरखौहाय फोरोंगिरि थिसननानै जोंनि सोलोंथाइयाव जाहाथे मोनसे मोजां थासारि फैयो बे बिथिङाव जोङो सरकारखौबो खावलायबोदों आरो बिथांमोना बिनि सायाव मावगोन होननानै थिरांथा लानानै दङ। जोंनि भेन्सार फरायसालिफ्राव थानाय मानि फोरोंगिरिफ्रानो बेबायदि मोनसे अबस्थायाव थायो दा बेनिखायनो जोंहा थोंजोङै बे जोंनि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों
आरो आसामनि नियम खान्थिखौ सोलाय सोल' खालामनाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा लानायनि गेजेरजों जों सानो जे इयुन समाव बेबायदि माने भेन्सार प्रभिन्सियेलाइजेसन जानाय लोगो लोगो बिथांमोननि जे फोरोंगिरिनि जे मोनसे दिदोमथि फोरोंगिरिनि मोनसे मर्यादा बेखौ मोनगोन होननानै जों आसा थियो। माबाफोर थालांगोन नामा जोङो बे खोथायाव थोंजोङै जेबो बुंनो हाजोबा मानोना आयेननि नियम खान्थिजों सोलोंथाइ गोदान आयेननि नियम खान्थिजों फैगोन आरो बेबायदिनो गासै थासारिखौ नायनानैसो दिनैनि आयेन सोदांनायनि खामानियाबो जागोन आरो बेनिखायनो दिनै जेसेबां भेन्सार फरायसालि दं गोबां भेन्सार फरायसालिनि थासारियाव थोंजोङै नायोब्ला गोदान आयेननि नियम खान्थिजों गोरोबनानै थांनांगौआव हयथ' गोबां फरायसालिया माने खाब जायैबो जानो हानाय बिनि गेजेराव जों जेसेबां बांसिना खाब जागोन आरो बेसेबां जायगायाव गोनांथि दं आरो एकर्डिनारि बेसेबां जायगायाव निड बेस्ड बेसिसाव गोनांथिखौ नायनानै आरोबाव आयेननि नोजोरजों गोनांथिखौ लाबोनानै माबायदि बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव जोंहा गुन गोनां सोलोंथाइया जौगाफारसे थांगोन बे फारसेखौ नोजोर लाखिनानै बांसिन स्ट्रेस होनानै खामानि मावनाय जागोन। बर' फरायसा आफादा जों अरायसम सोरबिथिं रांखान्थि बिथिंखौ जौगानायनि फारसेबो नोजोर लानानै खामानि मावबाय थादों। दिनैबो बेबादिनो जोंहा गोबां मावथांखि लाखानाय दङ। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे गोजोनथियारि मावथांखि दङ आरो बिनि गेजेरजों जोंनि आबाद बिथिं जोंनि जोहोलाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जि मोनसे खामानि रोंनानै गुबुन गुबुन बिथिङाव आग-बाग लानानै रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि हाबाफारि मावनांगौनि थाखाय जोङो जि ट्रेनिंनि बेबस्था एन्टारप्रेनरशिपनि बेबस्था ससियेल एन्टारप्रेनरशिप आरो बेबायदिनो बायदि बेफार फालांगि खालामनायनि फारसे जोंनि ओनसोलफ्राव सांग्रांथि होनाय आरो गासै जोंनि थागिबि आदब खायदा लोगोसे जोंनि थागिबि आखुफोरखौ आदब खायदाखौ लानानै जोङो बर' माहारिया जोंनि आइजें आइला दानाय लुनाय गासैखौबो जौगाफारसे लांनानै जे जोंहा माहारियारि बिथिंजोंनो जोंनि रांखान्थि बिथिंखौ जोथोन लानानै आरो बायदि नोजोरजों बायदि बिथिङाव आबाद फेहेरनानै जोंहा गोबां माने पटेनसियेल दङ एबा जोंहा गोबां जोंनियाव माने बेबादि मोनसे रिसर्स दङ जाय जेराव जोङो गसंथानानै थारैनो जोङो रांखान्थि बिथिङाव जोङो खामानि मावब्लानो जोङो जौगालांनो हायो आरो बे फारसे दुलाराय बर' फरायसा आफादा जों गासै बिथिंखौ नोजोर लानानै दिनै रायजोफोरनि खाथियाव जाहाथे गुबुन गुबुन सरकारनि स्किमानो जाथों गुबुन गुबुन बिथिंजों जौगानायनि राहाखौ बोरै मोननो हायो बे बिथिङाव जों अरायसम सांग्रांथि होलांगोन आरो रायजोनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा रांखान्थि बिथिंखौ लानानै जौगाफारसे खामानि मावनो जों अरायसम थुलुंगा होगोन।